थांसैलायनो आरोना थांमानोसै थांमानोसैया जि रागा जोंबाय नालाय बिदांसिया जों थां देनां फैफिनगोन दे एब्रि बायदों आंनावलाय गरमावलाय बोसोरालाय सेन्देलखौ थांसै जोंहा बाय बाय होनदो दे मादै आबैखौ बाय बाय होनदो दे बाय बाय होनदो दे थाबाय थाथ' थांसै जोंहा गाबबायसो नामा र' बेलाय बिराद बहाबा माने गोजानाव आलासि जाहैनाय बायदि नै बिराद गिदिर गिदिर बेग लाना फैखायो हाम्फैया नायलाय गाथ' ओमफ्राय लिलि लाला मा लादोंथाय मा लादों मा मोनदोंखाय मा दङ नै न'खाय दख'ना बोरायसो गानबोदां मानोथो गोरान गानलायनांगौ औ बेखौनोथ' बुजिनानै मनायानो फुरथिक मामा थालांसै नोङो मादैजों ओइस थालांदो आबैमोनाव मादैजों मादैया हगारथारामोननो मादैया रागा जोंनो लोगो देनां फैबावगोन ना मादै फैथि जाना थांसैलाय होननो रोंबा फैनोसैलाय ना नै फेन्दाखौनो जागाफैनोसै र' बिथिं दा खाफिनगोन लाजिदों लोगोफोर नोंथांमोना आंनि आखायाव नुदों आइफन 14 बेनिफ्राय नोंथांमोना बक्सआव नायनो हागोन आइफन 14 128 GB स्ट'रेजनि आरोना बियो नायनो हागोन नोंथांमोना आं बेखौ लानाया 8 मान्थसो जाबाय दा माने आइफन 15 फैगासिनो दङ दा बेखौ आङो लानो सानदों आरोना नेक्स्टआव दा आइफन 14खौ आङो बोरैहाय बायखो मानि फैसा मोननानै बायखो नोंथांमोना गोबाङा सानदों जानो हागौ आं बिदिनो माने इउटुबनि सेलारियाथ' आंना बिराद खम बिदिनो माने मास मोननै मोनथामजोंसो मोनो आं मालाबा नोंथांमोना गोबाङा मिथिखायो भिउसआ बिराद डाउन थांगासिनो आंना दा बेनिखायनो आं मालाबा गेजेर ससेयाव माने गेम गेलेयो आरोना माने गेम गेलेनानै आङो फैसा खामायो नोंथांमोना गोबाङानो मिथिखायो रामि नबल एप्स बिनि सिङाव अनलाइन गेम गेलेयोब्ला नोंथांमोना देरहायोब्ला गोबां फैसा खामायनो हायो आरोना जायफ्रा गेमाव इन्टारेस्टेड नोंथांमोनासो गेलेब्लानो जाबाय सोरबा बिदिनो पाबजि गेलेयो फ्रि फायार गेलेयो नोंथांमोना पाबजि फ्रि फायार गेलेब्लाथ' फैसा मोना आं दा आइफन 14ल' नङा आइफन 15बो लानो थाखाय आङो माने टारगेट खालामगासिनो दं आरोना बेनिखायनो आङो गेजेर गेलेयो सानफ्रामबो गेलेया रामि नबल एप्सखौ दा नोंथांमोना बेखौ बोरैहाय गेलेनांगौ आं नोंथांमोननो खिथालांगासिनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो आं दायो एसे गेलेनानै देखायनोसै आरोना नोंथांमोननो आं दा नै गेमनि सिङाव हाबबाय बेनिफ्राय गेम गेलेनायनि सिगां नोंथांमोना मबाइल नाम्बार होनानै रेजिस्टार खालामनांगोन बेनिफ्राय OTP फैयो कनफार्माव थुब्लानो जाबाय आं दायो 500 नि रिसार्ज खालामसै 8 क्लिपाव थुबाय आङो नोंथांमोनाबो रिसार्ज खालामनानै लाग्रोबानो जाबाय बेनिफ्राय आं ड्रागन बेस टाइगाराव थुबाय बेनिफ्राय 481 जना प्ले खालामगासिनो दङ बेनिफ्राय आं दा गेलेनोसै आं टाइगाराव 10 रुपिस होबाय नै टाइगाराव जेनबाय आङो नोंथांमोना विन टिप्सखौ नायनो हागोन 10 थाखा जेनोब्ला 30 थाखा होनांगौ 30 थाखा जेनोब्ला 90 थाखा होनांगौ आं दायो टाइगाराव 30 थाखा होबाय नायनोसै जेनना देरहायो नै आङो जेनबावबाय खनसेबाव टाइगाराव एबार आङो 90 थाखा होनोसै टाइगाराव नोंथांमोना माने खनसे जेनोब्ला बिनिफ्राय बांसिन होनांगौ आरोना फैसाखौ अब्लाना माने खेबसेयावनो फैफिनजोबो फैसाया आं दायो 90 रुपिस होबाय टाइगाराव नै देरहाबाय आं लोगोफोर नायदो नोंथांमोना आरो खनसे नायबावनोसै आङो एबार टाइगाराव बेसेबां होनो साननोसै र' बिदिनो नोंथांमोना फैसाखौ बुरजा रिसार्ज खालामब्ला बुरजा होनो हागोन आं 50 रुपिस होबाय टाइगाराव बेनिफ्राय उइद्र खालामबा सबाव फैदो बेनिफ्राय नोंथांमोना बेंक एकाउन्ट एड खालामनांगोन आं दायो गासिबो एमाउन्टखौ उइद्र खालामजोबसै 1101 बेनिफ्राय आङो उइद्र थुबाय बेनिफ्राय साक्सेसफुल जाबाय बेहाय लोगोफोर बेनिफ्राय आं नोंथांमोननो मेसेजखौ देखायनोसै नायदो नोंथांमोना नै मेसेजआ फैखाबायानो आंना लगे नै आंनि उइद्र रेकर्डआनो जाबाय नैबे 17,000 14,000 3,000 4,000 नै आं बेफोरबायदिनो उइद्र रेकर्डफोरखौ नायनो हागोन आं बिदिनो माने बे एप्सनिफ्राय गेम गेलेनानै आर्निं खालामबाय थायो आरोना दा नोंथांमोनाबो बे गेमखौ गेलेनोब्ला आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंक होखानाय दङ बे थांनानै थाबैनो डाउनलड खालामनानै रेजिस्टार खालामनानै गेलेदो नोंथांमोना आइफन लानो ना KTM बाइक लानो ना मा लानो गोसो आरामसे लानो हागोन आरोना दाबो ओंखारखादांलै जोंना धनिष्का बिमाया थांनोसै जोंहा ओंखारबाय थांसै जोंहा दे बाय बाय फैदांसै बाब रागाया थादो दे बाय बाय ना धनिष्का अमरलाय हरनायलाय ना नों सोमदों आं सोमोन
दायो थांसै आरोना नै थान्दा फ्रेस थांसै आरोना जों दायो सानसुन बाथिं थांबा जायालै गरम मोनो गरम मोनना दहायो सान हाबनायजों मोनहैनायजों खालामसै खाथिखा नालाय इस मोसौ मोननिफ्राय मा खालामदों नोंसोरलाय